बाक्सानि बुनमाजायाव बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिथाय। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय बुनमाजानि मध्य हाउलि बर' मिडियाम हाइस्कुलाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनै 28 सेप्तेम्बर बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। दिनैनि गिबि हाबाफारियाव दं फुंनि 9 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय। बिरहोयो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बोधर बसुमतारिया। बेबायदिनो फारियै 9 रिंगा 30 मिनिटाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बावजेनो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सचिन स्वर्गियारिया। 10 रिंगायाव बिफां फुलि गायनाय गायजेनदों एसिस्टेन्ट साब अफ पुलिस रजनिकान्त बर'। 10 रिंगा 30 मिनिटाव सावरायमेलनि हाबाफारिबो लानाय जादों। बे मेलाव मासिगिरि महरै बाहागो लादों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बोधर बसुमतारिया। आलारि बाथि फोजोङो 21 नं सालबारि बियाबनि MCLA जय मुसाहारिया। दिनैनि बे सावरायमेलाव जिल्लानि बेन्दोङाव बर' बिजों फरायनानै 2023 मायथाइयाव SSLC आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिबो लानाय जादों। दिनैनि बे सावरायमेलाव सावरायमेल बेखेवगिरि महरै बाहागो लादों BTCनि बारग' MCLA माखन स्वर्गियारिया। जागायजेननाय बिबुंथिगिरि महरै बाहागो लादों मिरु बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा राजेन्द्र बसुमतारिया आरो बराय बिबुंथिगिरि महरै बाहागो लादों बुनमाजा मध्य हाउलि बर' मिडियाम हाइस्कुलनि गाहाय फोरोंगिरि मनज कुमार बर'आ। दिनैनि बे सावरायमेलाव सेथि आयदा महरै रमान हांखो सोमावसारनायाव बर' थुनलाइ आफादनि बिहोमा। बे हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै बाहागो लादों बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मुसाहारिया। आयदा महरै NEP 2020 आसाम सरकारनि सोलोंथाइ खान्थि आरो बर' बिजोंनि इयुन। फुंखा सुबुं महरै बाहागो लादों बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारि आरो लोगोसे दिनैनि बे बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिथायनि हाबाफारियाव गोबां माननि आलासिफोर बाहागो लादों। जोंनि 1974 मायथाइनि बे 28 सेप्तेम्बरावनो बै समनि बोखावजायै बरपेटा जिल्लानि हाउलि मध्य हाउलि बे मौजानि सजनिकान्त बरपेटा रडनि सजनिकान्त गोजौ फरायसालियावनो बर' थुनलाइ आफादा बर' बिजोंनि सोलोंथाइनि थाखाय बर' राव जौगानायनि थाखाय रमान हांखो दाबि खालामनानै सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाय समाव बै समनि रुंसारि शरत सिंह बिथांनि दैदेननाय आसाम सरकारा बे रमान लिपि हांखोखौ गोख्रोङै गादबनो थाखाय आसाम सरकारा आसाम पुलिसखौ बाहायदोंमोन आरो बे बाहायनायावनो गिबि दिनैनि बे 28 सेप्तेम्बरावनो अमलाराम बर' आरो शिबराम बर'आ गिबि बर' हांखोनि रमान हांखोनि मुंख्लं जानो गोनां जादों। दिनै बे मुंख्लं सान फालिनाया फैयै फैयै 50थि मुंख्लं सान फालिनाय जाबाय। 49 बोसोर जालांबाय, दिनैनिफ्राय 50 बोसोराव हाबबाय। नाथाय बे 50 बोसोराव बर' थुनलाइ आफादा बे रमान लिपिनि सोमावसारनाय मुंख्लंफोरनि गोसोखांथिनि थाखाय बिथांमोननि बावसोमनाय गावनि बिखानि दुंब्रुद थैखौ हारिनि थाखाय बावनायनि उनाव जों मा मावनो हाखो, मा बिहोमा होखो, बिनि सायाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा मोनसे जोबोद मोजांथार सावरायमेल खुंदों आरो बेयाव आंखौ गाहाय बुंथिगिरि फुंखा सुबुं हिसाबै हांख्रायदोंमोन आरो बेयाव आं दिनै बाहागो लाना जोबोद गोजोनदों जे सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रोमबो बे 28 सेप्तेम्बर मुंख्लं सानखौ गाजा गोमजायै फालिबोदों आरो फालिगासिनो दङ, फालिबाय थागोन होननानै जोङो मिजिं लानो हायो। दा बे मोनसे समाव जि समाव आसाम सरकारनि इनाय गादबनाय इनाय उदखारियाव अमलाराम शिबरामल' नङा, सा 16 बर' जोहोलावफोरा हांखोनि नामाव जिउ बावनो गोनां जादोंमोन। बे मुलुगनि जारिमिनाव
नों मोनसे बिदिन्थि गैया मोनसे हारिया गावनि बिमा राव फोथांनो थाखाय मोनसे हांखो सायख'ना लानायनि उनाव आसाम सरकारा बेखौ गादबनानै गावथारनानै बे दाबिखौ माने गैया खालामनो नाजानाय बेबायदि नजिर गैया। थेवबो उन समाव जोङो रमान हांखोनि सोलाय देबनागरि हांखो लानानै दिनै बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि जुजिनाय नाजानाय बावसोमनाय मावसोमनायनि उनाव बर' रावा भारत हादोरनि दरबार बारनानै मुलुग दरबाराव जायगा मोनबाय। दिनै बर' रावा भारत संबिजितनि 8थि फारियाव हाबनाय लोगो लोगोनो दिनै बर' रावा मुलुगसोलोंसालियाव मोनसे बिफान हिसाबै गंसे नङा गंनै नङा गंब्रै मुलुगसोलोंसालियाव दिनै MA थाखोसिम फोरोंनायनि खाबु मोनबाय। बेल' नङा देग्लायनिफ्राय जोङो थाखो 10निफ्राय बर' रावखौ बिजों हिसाबै थिसननो थाखाय खाबु मोनबाय आसाम सरकारा गनायथि होबाय। दा बिनि गेजेरजों जोङो बुंनो नागिरो दिनै जोंनि बर' बिजोंखौ थाखो 11, 12आव बिजों खालामनाय लोगो लोगोनो जोंनि बर' बिजोङाव फरायनाय गथ'फोरा फरायसाफोरा 11 आरो 12आव जेरैबायदिहै जाफुंसार जानो हायाखैमोन ड्रप आउट जादोंमोन बे ड्रप आउटआ गोबां खम जागोन होननानै जों मिजिंथिदों। आरो बिनि लोगोसे जोङो बे बर' बिजोंनि गेजेरजोंनो जोङो साफ्रोमबो बे जौसिन फरायसालिनि फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइ लानानै जि लामाखौ खेवनानै लानो हागोन। खारन हायार सेकेन्डारियाव ड्रप आउट जायोब्ला नों साधारन आजिखालिनि बे गोदान सोलोंथाइ खान्थियाव नों साधारन सासे गुदि फोरोंगिरि जानांगौबाबो हायार सेकेन्डारि कम्पालसरि जानांगौ। जायनि थाखाय जों हायार सेकेन्डारियाव ड्रप आउट जानानै गुदि फरायसालिनि फोरोंगिरिनिबो गोजौ सोलोंथाइ लानायाथ' गोजाननि खोथा फोरोंगिरि साख्रिनि थाखायबो जोङो आवगायनो हाया जाना दंमोन। दा बेखौ लानानै जोङो आसाम सरकार भारत सरकारखौ जों साबायखर बावदों जे बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बा बर' हारिनि गांनाय उखुंनायखौ सुफुंनो थाखाय दिनै 12 थाखोसिम बर' रावखौ सोलोंथाइनि बिजों खालामबाय। आरो बियो जोङो गोग्गानानैब्लाबो जों बुंनो हायो जे सा 16 रमान हांखोनि सोमावसारनायनि जोहोलावफोरनि थोफ्रोमबो थैया जोंखौ बर' हारि आरो हादरनि थाखाय खामानि मावनो थुलुंगाखांनाय होनायनि बियो मोनसे गेदेर फिथाइ होननानै जों सानो। दिनैनि सानाव बे साफ्रोमबो रमान हांखो सोमावसारनायनि मुंख्लं बिथांमोननि जिउमाया सोरगोआव अरायबो आलो गोजोन थाबाय थानो जायगा मोनथों बेखौनो आफा इसोर आनान गसाइनि खाथियाव आरज गाबनाय जाबाय। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। मोसासो आं मोसा